खुलुमबाय दिनै 26 जानुवारि 2024 शुक्रबार। केन्सार बेरामा हामथों होननानै दैयाव थुखैहोनानै थैबायसो। हारिद्वार हार की पाउरी गंगा दैमायाव सासे ब्लाड केन्सार जानाय गथ'खौ बिनि बेरामफोरा हामथों होननानै फुजा खालामनायाव गथ'नि बिमा आरो बिफाया गथ'खौ दैयाव सोमब्रलाय बोखांलाय खालामबाय थानायाव गथ'आ थैदों। थैनाय गथ'आ 5 बोसोर बैसोनिमोन। थांनाय गोलाव बोसोराव हाग्रा मैलारिया सोरखार सालायनाय समाव हाग्रा बिफाननिफ्राय बोसोराव 8 कौटि 20 कौटि रांल' लाबोनो हायोमोन। नाथाय इउपिपिएल सोरखारा 1 बोसोरावनो 60 कौटि रांनि बांसिन रांखौ लाबोनो हादों। थाबैनो 600निख्रुइ बांसिन हाग्रा बिफाननिफ्राय साख्रिनि फोरमान बिलाइखौ होनाय जागोन होननानै रनजित बसुमतारिया बुंदों। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै फैगौ 27 जानुवारि बिटिआर गोरोबथानि सानाव क'क्राझारनि बड'फा कमप्लेक्सआव बेलासिनि 1 रिंगायाव 5 लाख रांखौ गथायनाय जागोन। गासै 200 मुंख्लं नखरनो बे रांखौ होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। मुस्लिम सेंग्राजों लाभ गेलेनायनि थाखाय बा गोसो थोलायनायनि थाखाय गावनि असे बिबोखौ दैमायाव नाख्लायहरनानै बुथारदों। कर्नाटकनि सासे 19 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि असे फंबायजों बे जाथायखौ इनाय खालामजादों। फंबाया रागा जोंनानै सहायनो हायैयाव बे जाथायखौ खालामदों। मुस्लिम सेंग्रा गोसोथोनाय बाथ्राखौ लानानै बिसोरनि गेजेराव बिमा बिब' आरो फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। जाथायनि उनाव बिमाया फिसाजोखौ रैखा खालामनो थाखाय दैमायाव थांदोंमोन, नाथाय दैमायाव गबनानै बिमायाबो थैदों। थैनाय बिब'नि मुङा जाबाय धनुश्री आरो जाथायखौ खालामग्रा फंबायनि मुङा जाबाय नितिन। उनाव पुलिसआ नितिनखौ एरेस्ट खालामदों। धनुश्रीया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो मुस्लिम सेंग्राजों लाभ गेलेबोगासिनो दंमोन बा लाइन मारिबोगासिनो दंमोन आरो बेखौ नितिना हिन्दु सेंग्राजों लाइन मारनो होदोंमोन बा हिन्दु सेंग्राखौ लानो होदोंमोन। नाथाय धनुश्रीया मानियैनि जाहोनाव बे जाथाया जादों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय दिकिलिया ओनसोलाव माखासे सान सिगांनिफ्रायनो अयथासार खालामबोबाय थानाय मासे लख्राखौ हाग्रा बिफाना हमबाय आरो हमनानै फानजारियाव सोबाय। लकेलनि मानसिफोरा लख्रानि अयथासारखौ सहायनो हायैयाव हाग्रा बिफाननो फोरमायहरनायनि उनाव लख्राखौ हमदों। महाराष्ट्र रायजोनि गाडचिर'लीआव गंसे खारबाय थानाय नाव गारिआ भानागांगा दैमायाव बेलथायदों आरो बे बेलथायनाय जाथायाव सासे सुबुंनि गोथै सह'खौ जायगानिफ्राय बोखांदों आरो गुबुन 5 सुबुङा दैमायाव गोमादों। बे समाव गोमानायफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। आसामनि मानकासाराव पुलिसआ सासे रिपन मियानि न'आव अपारेसन खालामदों आरो बिनि न'आव अपारेसन खालामनानै 196 पेकेटनि ड्राग्स हमदों। नाथाय रिपन मियाखौ हमनो हायासै मानोना रिपन मियाया पुलिस फैनाय खौरांखौ मिथिनानै खारखुमा लांनो हादों। दा बेखौ हमनो थाखाय पुलिस बिफाना नागिरगासिनो दङ। कर्नाटकनि बेंगालुरुआव सासे 12 बोसोर बैसोनि 7 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसा गथ'आ नायल' जाल' फिसाजो सासेल'मोन। 29 ताला बिल्डिंनिफ्राय हरखाब बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। नाथाय बिनिफ्राय जेबो लिरना गालांनाय नट मोनाखै आरो मबाइलनि मेसेजबो मोनाखै आरो बियो न'खरनि सासेल' फिसाजोमोन। जाथायनि सिगां न'खरावबो जेबो जायाखैमोन, रावजोंबो नांलाय खमलायबो जायाखैमोन आरो बाय बाहागिफोरजोंबो नांलाय खमलाय जायाखैमोन। नाथाय बे जाथायखौ बियो मानो खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो माखासे सुबुङा बेखौ मोदाय हाबदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। राजस्थाननि जयपुरनि सासे डेन्टिस्ट आइजोआ नैथि गथ'खौ हिनजावसा गथ' जोनोम होखांनायनि उनाव 10 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मागदा, 31 बोसोर बैसोनि आरो बिहा जयपुराव गावनि डेन्टिस्ट क्लिनिक दंमोन आरो बियो गथ' जोनोम होखांनायनि उनाव गावनि बिमा आरो बिफानि न'खराव थाहैदोंमोन। नाथाय थाहैखांनायनि उनाव फिसायनि न'आव थांफिनदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। पुलिसआ आइजोनि न'खरनि मानसिफोरनाव सोंथि खालामनायाव आइजोनि न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला गावसोरनि फिसाजोआ डिप्रेसनाव दंमोन, नाथाय गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ।
केरालानि सासे 67 बोसोर बैसोनि फिजिकेलि चेलेन्ज एबा थाबायनो हायै सुबुङा गावनि फिजिकेल चेलेन्ज जानायनि पेन्सननि रांखौ गोबां गोलाव दानसिम मोनैनि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बिहा गोबां रांनि जेंनायाव गोलैनानै दंमोन, नाथाय रांनि थाखायनो बियो बे जाथायखौ खालामबाय आरो रांखौ मोनाखैमोन बा रांखौ होआखैमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामनांगौ जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जसेफ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।